आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजों गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय माखासे बाथ्राखौ लानानैसो बिथां दिपेन बर'नि सायावसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। स्पेसियेलि दिनैहाय दिपेन बर'नि सायावनो जागोन बाथ्राया। जिहेतु बिथाङा दाखालि इमोसन आरो केसनि बाथ्राखौ लाना एक्सन डिबिनि केस आरो जेल मोखाङाव गाबना खोन्थानाय बायदि रोखोमनि बाथ्राखौ गोदाव सोराव खोथा बुंनायफोर बायदिखौ मोनदों। थ' बिनि सायावनो बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं। आरो बिथाङा बुंदों ससियेल मिडिया इउटिउब बा गुबुनाव बेफोरबायदिखौ बाथ्राखौ बुंनाया मोजां जानाय नङा होननानै बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों मा मालाबा गोसो बायो बेखिनि बाथ्राखौ बुंदों। गोसो बायनाया आं बिथांखौ बुंबावगोनसो होनबा दिनै बिथाङा गोसो बायनायनिफ्राय हमनो नागिरदों दे। जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना बै बे मोजां मोनिफोरनि थाखाय नङा दे। आरो जायफ्रा हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि सायावसो जागोन बाथ्राखौ। ओंखायनो नायनो बानायफ्रा आरो दिपेन बर'नि जायफ्रा आंगो लोगो खासथार बिथांमोना नायाबा मोजां जागोन। मानो होननानै बुङोब्ला दिपेन बर'नि सायावसो बाथ्राखौ आङो बुंगोन। बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट, बर'नि सिनस्रि बेकबननि आफादगिरि। जों गासैबो बर' रायजो राजाया सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा आबसुखौ गाज्रि मोना, मोजां मोनो। जानो हागौ पलिटिसियानफ्रा गोबां बाथ्रा बुंलायनो हागौ, खिन्थु आबसुखौ मोजां मोनो। दिनै आबसुनि दैदेनगिरिफोरखौनो दिनै गुबुन आबसुआव थाग्राफ्रानो कयेकजना बुंनो हायियाव थानानै दङ। जाय हक बिदिसिम खोथाया बिदिसिमल'नो। आरोबाव आं दा मेन टपिकआव फैनो नागिरदों। माने इमोसन जानो नाङा। माने जों NDFBनि जायफ्रा फासि नांनाय बिनि सायाव खामानि मावदों। ओमफ्राय आरो गोबां बाथ्रा बायदि रोखोमनि खोथा बुंदों। नोंथांमोननो लास्टआव होगोन आं। थ' दिपेन बर'आ बिथांमोना दिनै आबसुनि आफादगिरि जानानै मानो नायहैयाखैमोन नोंथांमोना? मालाबा दिपेन बर'नाव आं कुइसन खालामनो नागिरदों सिदायैनो। आबसुनि आफादगिरि दिपेन बर' नोंथाङा मोनसे बिराद गिदिर बर'नि बेकबनखौ दैदेनग्रा आफादगिरि नोंथांनाव सिदा कुइसन। नोंथाङा AC रुमाव जिरायनानै बा AC गारियाव गाखोनानै लाब गैया। नोंथाङा हायोब्ला नन AC गारिजों बासजों थांनानै जियालाव खनसे नोंथाङा लोगो लाहैथां। मानो लोगो लाहैनो हायाखै नों? बाव लोगो लाहैनो हायैनि मा जाहोन दं? नोंथाङा दिनै बेकबन होनबाय थानानै लाब गैया। बाद दोन नोंनि बे बेकबन होनबाय थानाया लासिंसिं। बिनि सिगां नोङो बेकबन होननायनि सिगां नोङो आबसुनि खोथाखौ बुङा लाफानो नोङो दिनैहाय आबसुनि दैदेनगिरिफोरखौ लानानै नोङो दिनैहाय जेरैबायदि नैबे करेन्द्र औवारि ना मा बिथाङाबो बिराद लेबेल मारियो। बिथाङा जेलाव खनसे हाबनानै नाय, बिनि उनाव खोथाखौ बुंफै। नोंथांमोना इमोसननि बाथ्राखौ बुंदों। दिनै नोंथांमोना दिनैहाय जों खामानि मावदों होननानै बुंदों। मा खामानि मावदों नोंसोरो दिनैहाय? लरेन्स इस्लारिया दिनै सानसे समावहाय जेब्ला एसेमब्लि जायो बे समावहाय बिथाङा मोनसे लिंथुम जुमदों। बे लिंथुम जुबनायावसो नोंसोर दिनैहाय NIA नि बाथ्राखौ बुंनो हादों। नङाब्ला नों मालाबा बुंनो हायामोन। आबसुआ दिनै थांफेरदोंमोन नामा? लरेन्स इस्लारि बिथाङा दिनैहाय मोनसे एरेन्ज खालामदों। एरेन्ज खालामनायावहाय दिनै दिपेन बर' थाबाय, बावहाय इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिनि थाबाय, दिनैहाय गबिन्द बसुमतारी थाबाय, बावहाय NIA नि उकिल सासे थाबाय। NIA नि उकिला दिनै मा बुंदों? जायफ्रा दिनै लिडारगिरिफोर बिथांमोना NIA नो मोनसे सावराय होनना बुंबाय। मानो सावरायनो हायाखै? मा जाहोन दं बेफोराव? दिनै ससियेल प्रेस मिटफोर बायदियाव दिपेन बर'आ जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा। इमोसन खालामनानै गाबना खोन्थायोबा माबा मोनसे खालामना खोन्थायोबा जानाय नङा होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नोंथाङाबो जानला मानला खोथाखौ दा बुं। आं बेखिनि बाथ्राखौ बुङो आं सिदायैनो। दिनै बैसागु बोथोराव दिनै बैसागुनि मोनसे थांनाय 30 थारिखआव मोनसे फांसन खुंदोंमोन।
एक्स एनडिपि हिसाबै नङाब्लाबो दिनैहाय बेवहाय गासैबो जनगोष्ठीनिनो जियालावहाय मोनसे फांसन खुलिदों बेवहाय दिनै एनआइए जायफ्रा दिनै बिमा बिफाफोरा दिनैहाय गावनि फिसाखौ नुनो मोनाखै गावनि गथ'खौ लोगो मोनहोनो होननानै दान्दिसे सम दिनै हाबैदों बेवहाय दिनै नोंथाङा मा स्टेटमेन्ट होदों बेखौ दुखुनांथाव बेखौ बर' रायजो राजाया दिनै खोनासंनो बादों नोंनि बे स्टेटमेन्ट होनायखौ नोंनि स्टेटमेन्ट होनायनि कमेन्टखौ नायग्रो सिगां बिनि उनाव नोङो सोरखौबा बुंनाया मोजां दिनै इउटुबनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दिनै जों बेखिनि बाथ्राखौ बुङामोनबा नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ मोनथिनायबो नङामोन दिपेन बर'आ दिनैहाय जेलावहाय मा बुंदों नोंथाङा दिनै बर'नि प्रति अननाय दङब्ला मोनसे खोथायाव सिन्था खालाम आमार मानु आगत खुमा बेखिनि बाथ्राखौ बुंदों जों बर'आ दिनै बिमा बुरै नोंनि बिमानि बैसोनि समान सिनस्रि गंलायनाय बिमाफ्रा दिनै जेलनि रडआव हमनानै थानानै सोनारना थाबाय थादों बेला मोनसे नोंथाङा मानो बावहाय थांनानै दान्दिसे समब्लाबो नोंथाङा जुदि बर' एनडिएफबिनि प्रति जुदि जेलाव थानाय एनआइए थानायनिफोरनि प्रति जुदि नोंथाङा जुदि सिन्था खालामदोंमोनबा जेलाव होमबा खालि नोंथांखौ दिनैहाय लाइजामजों नङाब्लाबो फनजोंब्लाबो नोंथांखौ बुंदोंमोन दिनै बावहाय दान्दिसे समब्लाबो नोंथाङा नुजाहैनो हायो नोंथाङा जुदि बर'खौ जुदि अनोमोनबा रायजो राजाखौ जुदि अनोमोनबा जायफ्रा दिनै जेलाव एनआइए केस नांनानै दङ बिथांमोननि फारसे जुदि नों साननाय दङमोनब्ला बेफोरनि फारसे जुदि साननाय दङमोनबा नोङो दिनै 30 थारिखआव दान्दिसे समब्लाबो नोङो नुजाहैगौमोन नोंथाङा बावहाय बहाबा स्टेट माबाबा थानानै गेदुंनो माबा मोनसे होबा जानाय नङालै दिपेन बर' आफाद नोंथाङा आबसुनि खोथाखौ लानानै दिनै नोङो बिराद गिदिर खोथा बुंबाय थाबाबो जानाय नङालै जों दिनैहाय बर' हारिफ्रा मा अलखदाव गोग्लैदों जोंनि हारिया सिगां आमार मानु आगत खुमा होनना बुंबाय थादों मानो बुंजादोंबाय थादों मानो बुंनो गोनां जादों बिदिखौ दिनै जियाला सोरबा सासेनि सोरबा आमार मानुनि थाखायल' नङा सोरबा हारसानि थाखायल' नङा बे जिल्ला समस्त एज ए मानसिफोरनि थाखायसो दिनै बर'फ्राबो दिनै बुंनो हानाय बा गसंनानै दिनै हाबनो हालायि जों बर'फोरखौ दिनै माइगाब जुजाय खालामदों जायफ्रा जेलाव थांदों बिथांमोननाव सों दिपेन बर'आ जोंनाव दा सों दिनै जों इउटुबाव गोबां मानसियानो हगारनानै होदों दिनै इउटुबाव हगारनाय लगे लगे नोंथाङा देहायाव नांदों लाब गैया नोंथांखौ जों दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन नोंथाङा दिनै जेलनिखौ उकिलनि बाथ्रा खामानि मावगोन होननानै बुंबाय थादोंमोन माब्ला मावगोन दिनै 3 बोसोर जालांबाय मोनसेबो खामानि मावना होनो हायाखै एनडिएफबिनि सासेबो गथ' मावनानै होनो हायाखै जेब्ला एमएलए लरेन्स सारा जेब्ला एरेन्ज खालामनानै होयो अब्लानि समावसो नोंथांमोना दिनैहाय बावहाय आग भाग खामानि लादों दासो मोनफा मोनफा खामानि मावनो हमदों एनआइएनि केसखौ दासो नोंथांमोना लानो हमदों बेसेबां दुखु नांनानै दङ बेसेबां फासि जाहां जाजोबनानै दङ बेफोरनि प्रति नोङो साननाय दङ नामा नोङो सानफेरदों नामा नों बेफोरबायदि ओरैनो आबेगिक बायदिसिना खोथा बुंबा जानाय नङा ओंखायनो सिन्था खालाम नोंथाङा जुदि बर' हारिनि प्रति जुदि सानदोंब्ला बर' हारिनि थाखाय मावलांनो नागिरदोंब्ला आं बाथ्रा बुंगोन जाथारै बुंगोन ए बुलि जों नोंखौ गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब जों बेफोरबायदिजों सोंखारियाखै नोंखौ जों गाज्रि लेंगुवेजजों सोरबा इउटुबारफ्रा दिनै सोरबा उमुक आं नाम मख'नो सानाखै बेफोरबायदि बुंदों उमुगा आमायसोनो बिहावसोनो बेफोरबायदि लिंजादों नोंथांखौ जों बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजजों जों बुङाखै नोंथांनि मावनायखौबो जों सनमान होयो नोंथाङाबो दिनैहाय बर' हारिनि थाखाय गोख्रों मावदों थेवबो दिनैहाय नोंथाङा एनडिएफबिनि प्रति एनआइएनि प्रति माखौ मावदों मास मोननैबो जायाखै नोंथांमोननि बे एनआइएनि खामानि मावदों होनबाय थानाया थ' लोगोफोर आं बावहाय जेसेबां बाथ्रा बुंदों बावहाय गाज्रि जादोंबा नोंथांमोनाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय देहाबो बारा थिग नङा दिनैहाय दिपेन बर'आ जाखिनि बाथ्रा बुंनाय आंनि गोसोआव मालाबाबो गनायाखै आरो बर' रायजो राजाफ्राबो दिनै नोंथांनि बुंनायखौ एक्सेप्ट खालामनो बादों नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथाङा जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ आं होनानै होगोन ससेब्लाबो होनानै होगोन जों दिनैहाय नोंथांनि बुंनाय मथे नोंथाङानोथ' बुंदोंमोन ना दिपेन बर'आनोथ' बुंदोंमोन एनडिएफबिनि एनआइए केसखौ थाबायगोन बा मुभ खालामगोन थाबायगासिनो दङ होनबाय थाग्राया सोर नों दिपेन बर'आनो होनदों नों आबसुआनो बुंदों मोनथिबाय जों टारगेट खालाम थोंजोङैनो आं दिनै सोरबा सासेखौ डाइरेक्टनो बुंनो नागिरदों नोंथाङा आंनि सायाव माबा मोनसे बुंनो गोसो आरो जियाल सोनो दोननो गोसो
दोननो हागोन आंहा बावहाय नो अबजेक्सन मोनथिबाय आं नोंसोरनि आं बावहाय बुंनांगौ जेबो गैया बेखिनि बाथ्रा बुंनायाव जुदि जेल जानांगौबा आं जागोन बेखौबो राजि मास मोनथाम आं रोंना फैगोन आरो सोलोंनानै फैगोन जेल सिङाव मा जादों सेम बिक्रमआ जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेफोरबायदि सोलोंनानै फैनो रोंबुगोन मोनथिबुगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव खुनु पावार गैया बिनि अथरिटिया जागोन NIA आ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CBI आ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो जि इनिसियेटिभ लानांगौ भारत सरकारा लानांगोन आरो बेखौ आसाम सरकाराबो स्टेट हिसाबै बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ दा बेखायनो सोरबाया बेखौ पलिटिक्स खालामनानै सोरबाया बेखौ आबेगिक